तो प्रोग्राम पुलानि सिमी पाइथक जरा गाहाम कुरुंखै जतन फायै प्रोग्राम बो गाहाम कुरुंखै पायै तेसे हानि हाय जानजा नग नुखुंगो गाहाम कुरुंखनो गिफुलि थांमाना तै फादि जों आबुनि बागि बो पालखाय आमा मेरिनि याक्तिखै मायगोनां सुब्रा जिसु ख्रिस्टनि थनि दियालायनाय सुब्रानि सुरिमा ओ सुखना हानि सिनि आफा निनि मुंकथार सुरिजाक्तुं निनि हा फायतुं निनि मुसुम तै सुखना हावं माहाय अ हावबं थुं सालब्रुं नांमानि जाथाय तिनि जोंनो रोजादि हामिया ख्लायनाय बुइनो जोंना गातै नोंबो जों हामिया ख्लायमानो नागारजादि जना आमजों माता तबुदि फिया हामियानि कातिरि दि आमेन खुलुमो मेरि खायरंमा गुफ्लंजो सुब्राय नों बाय दङ ब्रिनि बेरे नों हामसाजाक नि नक्सिनि बुथाय जिसुबो हामसाजाक मेरि कायतनि बुमा चिंले सुमसा गोनां जा दाउ बतै जों टिपुलफोर सिम बागि सुरिया दिया खुलुमो